बिथाङा दैमु बरगयारी जोबोद दुखुनांथाव। बिथाङा मैया फुंनि बरिगासोआवहाय गावनि देहायावहाय स्टन जादों होननानै अरुणाचलनिफ्राय मुलि लायदोंमोन आरो बे मुलिखौनो बिथाङा लोंनानै दिनै बेबायदि गाज्रि अबस्थायाव जाबाय। मैया फुंनि 9 रिंगासोआव बिथाङा बेबायदिनो गावनि उन्दुग्रा बिसिनायाव गोग्लैदों आरो दुखुनांथावै दिनै बिथाङा बे संसारखौ हरखाबै नागारनानै थांनो गोनां जाबाय। बिथाङा सासे बर' हारिखौ अनफावरि हारिखौ मोजां मोनग्रा सासे सुबुंमोन। दिनै बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव जों गोथौयै दुखु मोनबाय। दिनै बिथांनि न'खर, बिजि, गथ' गथाय, जाथि बंस' बिथाङा गासैखौबो नागारनानै थांबाय। गावनि बिमाया बेरसा होनाय गावनि फिसानि थैनायाव बेसेबां दुखु, बेसेबां दाहा बेरसा, बोरै हगार हरनाय गावनि फिसाखौ अना खाना, बेसेबांबा दुखुजों हनै बिमाया गावनि फिसाखौ गोबाथाबबाय बायदों। बेसेबां दुखुनांथाव। बियो दैमुनि बिमा, जोबोद दुखुनांथाव जाबाय। गावनि बिमाया बेसेबां अननाय दङ गावनि फिसानि सायाव नायदो लोगोफोर। गावनि फिसाखौ बेसेबां गोबाख्रबना गाबदों नै, बेसेबां दुखुनांथाव। गावनि अनसुलि बिमाया बेसेबां अनोमोन गावनि फिसालाखौ। बियो दैमुनि फंबाय असे जोबोद दुखु नांबाय बेरसा। बिदिया हरखाबै बेबायदि रुंसारि जानायावहाय गावनि फंबाय असेया जोबोद दुखु नांबाय।
गावनि आंगो असे बिजिमोन बियो जोबोद दुखुनांथाव गावनि असे फिसायखौ माबोरैहाय बबे बिखाजों हगार हरनाय दिनैनो बे संसाराव जोबथा बिसिनि संसार जानाय बेसेबां दुखु गावनि आंगो असे फिसायखौ बबे बिखाजों हगार हरनाय बबे बिखाजों बिदाय होनाय दिनै बियो बिनि फंबाय असे आंगो असे बिजिमोन बियो जोबोद दुखुनांथाव गावनि असे फिसायखौ माबोरैहाय बबे बिखाजों हगार हरनाय दिनैनो बे संसाराव जोबथा बिसिनि संसार जानाय बेसेबां दुखु गावनि आंगो असे फिसायखौ बबे बिखाजों हगार हरनाय बबे बिखाजों बिदाय होनाय बिमा असे गावनि फिसाखौ बबे बिखाजों बेसेबां बिखा गावदों बिमाया बेसे दैमुनि बिब' असे बियो फंबाय गोमाजानायाव गोबां बिखा गावनाय बायदि मोनदों गावनि फंबायखौ बिदाय होनो हाया हाया जादों गावनि आंगो असे बिजिमोन बियो जोबोद दुखुनांथाव
गावनि असे फिसायखौ माबोरैहाय बबे बिखाजों हगार हरनाय दिनैनो बे संसाराव जोबथा बिसिनि संसार जानायाव बेसेबां दुखु गावनि आंगो असे फिसायखौ बबे बिखाजों हगार हरनाय बबे बिखाजों बिदाय होनाय